गिबियावनो आं सारमोनखौ दिनै हामग्रोयो। बे समाव आं बुंनो लुबैदों जे दाखालि जोंनि बे मौजाथि गामिनि जे जोहोलावफोर, बे जोहोलावफ्रा स्पर्ट्सनि मुङै जोंनि मानिजाथाव सार सरनजित बसुमतारी ससियेल वार्कार, जायखौ जों बे एलेकायाव गासैबो मिथिजोबो, बे बिथांनाव, बे सारनाव थारमाने जोंनि नैबे मौजाथि गामिनि जे मा क्लाब होनोमोन, मौजाथि FC स्पर्ट्स, बिसोरो बिथांमोनहा सारखौ लोगो हमनानै सारनावहाय माखासे अनथोबफोर बिदोंमोन आरो, जेरै बल, जार्सि बेफोरखौ सारनावहाय बिदोंमोन। बे बिनाय बायदियानो दिनै सारा अननानै जोंखौ मदद होफैदों आरोखि। जे बल होदों, जार्सि होदों जोंनि उन्दैफोरनो। थिग बेबायदि अनथोब मोननानै जों दिनै जोबोद गोजोननाय थादों सारनिसिम। आरो लोगोसे जोङो बेखौ बुंनो दे, बे सारा इयुनफ्राव माबा मोनसे सारखौबो जोङो जोंनि धोरोमनिफ्राय मदद होफिनगोन, जों बेखौ दिनै खोथा होनाय जादों आरोखि। जों दसाबेल दानसोरां क्लाबनिफ्राय जों दाखालि ससियेल वार्कार सार सरनजित बसुमतारीखौ जों माखासे बुस्थुफोर, फुटबलनि थाखाय जार्सि, बल, बिदिनो खेलायाव नांगौ जानाय माखासे बुस्थुफोरखौ जों सारनाव खावलायदोंमोन। दा सारा जोंनि खावलायनाय लेखा मथे जोंनो दिनै होफैबाय। जों बेनिखायनो सारखौ जोंनि दसाबेल दानसोरां क्लाबनिफ्राय जों गोजोननाय बावहरदों। आरो उन टाइमावहाय सारा माबाफोर मावनो थाङोबा जों सारखौहाय बिदिनो हेफाजाब होलांगोन, जों बेखौनो आसा खालामो।